जिर' रेन्जनिफ्रायनो गावनानै खर'आव, बेबो मिनि राइफलजों नायजोर नायजोर गोसो होसारनानै गावथारथारनो होननानै गावनाय जाथाय। खोनानाय मथे मेलेमानो बारसावजोबदोंनो। हाब थांबावगोन बे हिनजाव बांगाल हौवाजों। Good afternoon, my viewers. This is me. This is not me. नुफा नोङो दाउला। रेप केस, हिन्जाव लाना खारनाय, बेफोर थासारिनो जेब्ला जोंनि ओनसोलाव बा जोंनि जायगायाव उन्दै गथ' 8 थाखोआव फरायनाय आरो बै उन्दै गथ'खौ सानै लांसुनिया रेप खालामदों। 8 थाखोआव फरायनाय सासे खुदियाखौ रेप खालामनाय खोथाया बेरखांबोदों रायजो राजानि गेजेराव आरो समाजारि बिजोङावबो बे रोखायै बेरखांदों। बिथांमोना रेप खालामदों, बेफोरबायदि थासारिया बेरखांदों। बेजों लोगोसे बर' हारिनि सासे आइजो, बिथाङाबो बाङालि हौवाजों मोजां मोनलायनाय आरो मोजां मोनलायनायनि जाहोनाव रायजो राजाजों मेल मिथिं लिंनानै बुजानाय, बे रोखायै बेरखांदों। दा बेफोरबायदि भिडिअफोरखौ जोङो होनो नाजाया बा होनो नागिरा, अब्लाबो लाजि मोनथों होननानैनो जे सिदा खालामबाबो खालामजाया, बेनिखायनो लाजि मोनथों होननानैनो बेफोरबायदि भिडिअखौ ससे ससे होनो नागिरो मालाबा। बे भिडिअखौ आं जोबनायाव होनो नाजागोन नोंथांमोननो, मानो बेफोरबायदि खालामबाय थाखो। दिनैनि समाव गावनि फिसाया थागोन गुबुनाव आरो न'खरखौ सामलायो गुबुनाव थानानै आरो गुबुननिफ्राय रां खामायनानै न' सिं हरो न'आ मोजां जाथो होननानै। दा बेफोरबायदियाव बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थायोब्ला आरो गुबुनाव थानाय बे फिसाया जुदि गावनि हिन्जावनि खोथाखौ बेफोरबायदि खोनायोब्ला गावनि हिन्जावखौ गारगोन ना बजबना लागोन, मोनसे गोबां साननो गोनां खोथा नुजाफैयो। गावनि हारि, राव, जाथि, न'खरनि मानसि गासैबो आलाय सिलाय लासिं सिं न'। स' जानाय नंलालै बिसोरदो मा जाबावनो, बुंबाबो मानिया। भिडिअखौ होआ होननानै सानो आङो, थेवब्लाबो लाजि मोनथों होननानै गुसुं गुसुं ससे ससे होनो नाजायो। जोबनायाव होगोन, नोंथांमोना नायना लानो हागोन। स' जियानो जाया मानो, लाजिथ' मोनखालानो बिसोरो। आरो जायफोरानोखि रेप खालामदों, उन्दै बैसोआव जुलि जादों, बिथांमोना मामाया बुंखादों जे बेफोरबायदि खामानिखौ मावदोंब्ला आरो बबाव खारग'नो हाखाया, भारत रत्न मोनसिगोन जायफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावो। बेनिखायनो साबधान, बेफोरबायदि खामानिखौ जाय मावो आरो बेफोरबायदि खामानिनिफ्राय अरायबो गोजानाव थानो नाजा। बेना हिनजाव दंखायो, थिखौ गथ' साथाम दं बेना, हिनजाव दंखायो, थेवबाबो बर' हिनजावजों लाइन मारियो बियो, मिस्ट्रि न' लुयो बियो। जोंथ' गोख्रोङै एक्सन लानांगौ बेफोरबायदि जाथायखौ, जाहाथे जों जाहोनाङा, एसे दबथायनांगौ, जाहाथे बेफोर गाज्रि बारहावाया जोंनाव जानो नाङा आरो। नै बेनो नायलाय, अन्थाव बाथाव फिसाजो दं, बेसे मोजां फिसाजो। ओमफ्राय हौवाया कम्पानियाव खामानि मावनानै जि खस्थ' जाहैयो बे हिनजावखौ। ओमफ्राय मा बे हिनजावनि बेबहारा मिथिगौनो, फिसायखौ थगायनानै बांगाल हौवाजों लाइन मारि खुमायो। एफा सैमा बायदि खामानि मावना जाखायो फिसायफ्रा, सेस मान सनमान जाजोब्बाय बे गामिनि एकदम। बेनो एकदम बेनो, खोनाबाय? बांगाल हौवाजों थांबा खाफाल बावनो बेना बाब। इनाय अनागार जिर' रेन्जनिफ्रायनो गावनानै खर'आव, बेबो मिनि राइफलजों नायजोर नायजोर गोसो होसारनानै गावथारथारनो होननानै गावनाय जाथाय। खोनानाय मथे मेलेमानो बारसावजोबदोंनो। जाय प्रमद बर' बिथाङा बिटिआर एकर्डनि उनावहाय बड'लेण्डआव सान्थि आरो गोजोन, क'क्राझारखौ बिथांमोनहा गोजोननि फुरि, गोजोननि डिस्ट्रिक्ट, बे मानो गोजोननाय जाखो? जाय बे मिरौ जिरौ बेक्तिफोरखौ बे ओनसोलनि बेक्तियानो मेक्सिमाम आन्दलन, प्रमदनि आन्दलनाव नेसनेल हाइवे ब्लकेड खालामबा बिथांमोनानो दोबै दोबै बुजिया सोमजिया बिथांमोना थांनानै न' बड'लेण्ड न' रेस्ट, आलादा रायजो मोनाबा जों जिराया, जों गोजोना होनग्रा। दा बेफोरबायदि गावनि आन्दलन खालामग्राफोरखौ दिनै प्रमदनि बाहिनिया फेरेंगा मोना मा बेबायदिनो गामि हाग्रा सेर सेरनि गामि खना खना थांनानै एनडिएफबि रेज खालामग्रा हो, गोसो बोयो जबरजस्ति लांग्रा, बिसिनि ओनसोलावनो बिसिनि न'फ्रावनो थाखोमानानै बिसोर आन्दलन खालामनाय मानसिफ्रा दिनै गाव जेराव जादों, जे थोरसियाव जादों, दिनै बे थोरसि होग्रा जाहोग्रा बेक्तिखौ दिनै नायगार नायगार गावथारनाया बे फेरेंगानि हाबा जाबाय नामा? दिनै फरेस्टनि मन्थ्रि फेरेंगाया। मानो क्लियार खालामा? एनजिअ नङा बियो, एनजिअनि गावाखै, फरेस्ट डिपार्टमेन्टनि। अके, फरेस्ट डिपार्टमेन्ट बबे केडारनि, माब्ला एपइन्टमेन्ट जाया, अफेरेंगिया बेखौ होनो हागोन नामा? जुदि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि नङा, बेखौ प्रुफ होनो हाया, बियो सोर? बे अस्त्र लाग्रा बेक्तिया सोर? मा बे हायार्ड नामा? फेरेंगा गभर्नमेन्टनि, बिटिआर गभर्नमेन्टनि, प्रमद बर'नि हायार्ड किलार नामा बिसोरलाय? हायार्ड नामा? दाहार लानाय मानसि गावथारगोन नामा बिसोरलाय? ना उग्रपन्थि फिनानै दोनदों?